हेलो लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं। दिनैनि मोनसे गोदान भिडिअ जों दिनै बे मोनसे हादोरनि बादै मिथिनो लागोन। जाय हादोरा मा सिगांथाराव जोंनि इन्डियानि पार्टसोमोन आरो बे हादोरा दा मा इस्लामिक स्टेट होननानै मिथिनाय जायो। आरो बे हादोरनि मुङानो जादों आफगानिस्तान। आं दानिया जागायदिनि। बे हादोरनि अफिसियेल नामानो जादों इस्लामिक रिपाब्लिक अफ आफगानिस्तान। बुंनो थाङोब्ला बे हादोरनि हिस्ट्रिया गोगोम गोलाव, मानोना बहुद हादरफोरानो बे हादरखौ सासन खालामनो जुजिदोंमोन, नाथाय मा सासन खालामनो हायाखै। ओमफ्राय बेनिनो बे ब्रिटिशआबो मा बे हादरखौ सासन खालामनो जुजिदोंमोन, नाथाय मा बिसोरो डाइरेक्टयै सासन खालामाखै आरोना। आरो बेनि अनगायैबो जेरै सभियेट इउनियन, जेरै आमेरिकायाबो मा बे हादोराव सासन खालामदोंमोन, नाथाय मा बिसोरो उनावहाय साक्सेसफुल जायाखै। साक्सेस जायैनि थाखाय बिसोरो मा गारनानै खारनांगौ जादों। आरो बे हादोरा मोनसे लेन्डलक कान्ट्रि, माने बे हादोरनि फुरा बाउन्डारियानो मा दस्रा हादोरजों बेंथेजाजोबनाय आरोना। जेरै बिदिनो ताजिकिस्तान, उजबेकिस्तान, तुर्कमेनिस्तान, इरान, पाकिस्तान, चाइना आरो इन्डिया बेफोरबायदि हादोरजों मा बे हादोर आफगानिस्ताननि बाउन्डारिया मा बेंथेजाजोबनाय। आफगानिस्तानाव दा गासै 4,15 लाख पपुलेसन दङ। आरो बे हादोरनि फुरा हानि एरियानो जादों 6,52,860 स्कुवार किल'मिटार। आरो बे हादोरनि पपुलेसन डेन्सिटियानो जादों 60 जन पार स्कुवार किल'मिटाराव। आरो बे हादोरनि जिडिपिआनो जादों 15 बिलियन। बे हादोरा बहुत गिदिरबाबो मा बे हादोरनि जिडिपिआ बहुत खम, मानोना बे हादोरा बहुत गरिब। बे हादोरनि मानसिफोरा आबाद आरो जुनारफोर फिसिनानैनो मा गाव गावनि जिउखौ खांनाय जायो। आरो बे हादोरावनो बांसिन अपियाम आबादखौ मा मावनाय जायो। वर्ल्डनि 80% अपियामखौनो मा बे हादोरावनो मावनाय जायो। बे अपियामखौ जोंनियाव मा होनो आं बेखौ मिथिनो मोनाखै। आं जायखिजाया नोंसोरनो फट'खौ होना होबाय। जुदि सोरबा नोंसोर मिथियोबा कमेन्टआव खिन्थानो हागोन। बे हादोराव राजखान्थि आरो टेररिस्ट ग्रुपनि थाखायनो मा बे हादोराव फरेन कम्पानिया गैया। बे हादोराव दावराव दावसिनि थाखायनो मा फरेन कम्पानिफोरा बे हादोराव बिजनेस मावनो रेडि जाया। बेनि थाखायनो बे हादोरनि रांखान्थिया गोगोम खम। बे हादोराव इडुकेसन, हस्पिटाल फेसिलिटिस बेफोरो मा मोजां नङा। आरो बे हादोराव हस्पिटाल आरो डक्टरफोराबो मा गोगोम खम। बेनि थाखायनो बे हादोरनि लिटारेसि रेटआबो मा 37%ल'। बे हादोराव गामि एरियायाव मा मानसिफोरा गथ'फोरखौ स्कुलावनो थिनहरनाय जायानो, मानोना स्कुला गोगोम गोजानाव जायो। आरो बे हादोराव हिनजावफोरनि जिउआ बांसिन गाज्रि, मानोना तालिबानफोरा रुल खालामनायनि उननिफ्राय बे हादोरनि इडुकेसन फेसिलिटिसआ बांसिन गाज्रि जादों। आरो हिनजावफोरनि जिउआ मा बांसिन खस्थ' मोनदों, मानोना बिसोरो हिनजावफोरखौ स्कुलाव कलेजाव थांनाय समावहाय गोगोम आयेन बानायनानै दोनदों। आरो स्कुलाव फरायनायनि नामावहाय मा बिसोरो गावसिनि मुस्लिम लेखा जेरै कुराननि बादैसो बांसिन फोरोंनाय जायोनो। आरो बे हादोराव जेबो आयेन गैया। बे हादोराव बांसिनानो पाश्तो आरो बाल' रावखौ रायलायनाय जायो। आरो बेनि अनगायैबो अनेक भाषाफोर रायलायनाय जायो। बे आफगानिस्ताननि मानसिफोरा गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो खस्थ' सहायबोनांगासिनो। गोबाङानो न'खरनि मानसि गोमाजाबाय, आरो बिसोरो बेफोरनिफ्राय बासायनो थाखाय जेबो लामाबो गैया। बहुत मानसिफोरानो सानो कि आफगानिस्ताननि मानसिफोरा मा टेररिस्ट ग्रुपजोंसो लोगो, नाथाय बिदि नङा। बिसोरो गावसिनि जिउआव जोङो जेरै सान्थि लुगैयो, बिसोरबो मा गावसिनि जिउआव सान्थि लुगैयो। आरो आफगानिस्ताननि मानसिफोरखौ गोसोखौ साफा होननानै मिथिनाय जायो। बे हादोरनि 76 जौखोन्दोआनो मा दिनैसिम गामि एरियायाव थायो, आरो 24 जौखोन्दोआ मा टाउन एरियायाव थायो। बे हादोरनि राजधानियानो जादों काबुल, नाथाय बिसोरनाबो सिगाङाव बिसोरनि हादोरनि राजधानिया कान्दाहारसोमोन। आफगानिस्ताननि मानसिफोरखौ गोगोम मदद होलायग्रा आरो खैफोदाव गावजों गाव गसंलायग्रा होननानै मिथिनाय जायो। आरो बिसोरनि गोसोआबो जा मोजां जायोनो। आरो बे हादोरनि मानसिफोरा गेलेनायाव गोगोम इन्ट्रेस्ट दंनो, जेरै फुटबल, क्रिकेट बेफोरबायदि गेलेनायखौ बिसोरो गोगोम मोजां मोनो। आरो बे हादोरनि नेसनेल गेमानो जादों बुजकाशी, जेरावहाय मोननै टिमाहाय गराय सायाव गाखोनानै बोरमाखौ हमो आरोना गरायसानिफ्राय। बे हादोरनि बे नेसनेल गेम। आरो बे गेमखौ बिसोरो अलिम्पिकआव एड खालामनो जुजिगासिनो बहुत सिगांनिफ्रायनो, नाथाय दिनैसिम एड खालामनो हायाखै आरोना। आं दहाय होनखादोंमोन कि बे हादोरनि मानसिफोरा बांसिन मानसियानो मा आबादखौनो मावो। आरो बे आबाद मावनायानो मा बे हादोरनि मेन इनकाम सर्स, माने हादोरनि 80 जौखोन्दोनिबो बारायाबो मा आबाद मावनानैनो जायो। बेनि अनगायैबो बे हादोरनि ड्राइ फ्रुटखौ बुहुमावनो फुरा फेमास होननानै मिथियो, मानोना बे हादोरनि ड्राइ फ्रुट जाग्राया गोगोम मोजां क्वालिटिनि जायो होनना मिथिनाय जायो। आरो बे हादोरावनो वर्ल्डआव अइल पेन्टिंखौ मा 650 BC समावहाय, माने बे अइल पेन्टिंखौ वर्ल्डआव बे हादोरावनो आखिजेनदोंमोन। आरो बे हादोरावबो जानाय लोंनायफोरखौ गोगोम मोजां मोनो होननानै मिथिनाय जायो। मानोना बे हादोराव बांसिन नन भेजनि थाखाय बहुत मोजां आरोना, जेरै बेदरफोर जानो थाखाय बे हादोराव अनेक मोजां गोगोम गोथाव आलदा डिस दङ। बे हादोरनि मानसिफोरा मा जुदि आलासि थाङोबा बा दस्रा हादोरनि मानसि थाङोबा जाहोनाय लोंहोनायाव मा गोगोम मोजाङै खादर खालामो आरोना। आफगानिस्तान हादोराव शुक्रबार बारायाव मा बन्द' जायो। आरो बे हादोरनि
99.7% मा इस्लामिक धोरोमखौ फालियो आरोना आरो बिसिनि तालिबानफोरा बुंदोंखि बेयो 100% जानो बांद्राय गोबाव सम नांगौ। बे हादोरनि हिन्जावफोरा मोनसे समावहाय गोगोम जौगाबायमोन, नाथाय दा बिसोरो गावनि गोसो बायदि ड्रेसबो गाननो मोना, बेरायनोबो मोना आरो बेजों लोगोसे बे हादोराव बे हादोरनि हौवाफोरा दारिखौबो हजानो मोना आरो बेनि अनगायैबो बे हादोराव टिभिआबो बेन। बोसोरनि 21 मार्चखौ बिसोरो गोदान बोसोर हिसाबै फालिनाय जायो, जायखौ गावसिनाव नबर'ज बुंनाय जायो। बे हादोरा नायनो थाखाय बहुत समायना जायगा दं बे आफगानिस्तान हादोराव, नाथाय मानसिफोरा गिनानैसो बे हादोराव बेरायनो थाङा आरोना। जुदि बे हादोरा दावराव दावसि गैयाबा बे हादोरा टुरिस्टजों गोगोम फैसा खामायनो हागोन। बे काबुल होननायानो बे हादोरनि देरसिन सिटि आरो बेजों लोगोसे कान्डार सिटियाबो बे हादोरनि गिदिर। ओमफ्राय बेफोरनि अनगायैबो बे हादोराव बेरायनो थाखाय हिन्दु कुश माउन्टेन दङ, जायखौ बहुत हादोरनि मानसिफोरा नायनो थाङो। बे हादोराव गोसोबा हाजोबो गाखोनो हागोन, मानोना बे हादोराव गोगोम हाजो दङ आरो बेनि अनगायैबो बागि बाबोर दङ, जायखौ 1528 मायथाइयाव लुनाय जादोंमोन आरो बेनि अनगायैबो दारुल आमान पेलेस दङ आरो बेजों लोगोसे हजरत आली मस्जिद दङ, जायखौ बहुत समायना होननानै मिथिनाय जायो। आरो बे हादोराव बुद्धा अफ बामियान दंमोन, नाथाय बेखौ 2001 मायथाइयाव बिसिना सिफायनाय जादों। बे हादोरनि मेजर एयारपर्टआनो जादों काबुल इन्टारनेशनेल एयारपर्ट आरो कान्डार एयारपर्ट। बे आफगानिस्ताननि कारेन्सिखौ आफगानि होननानै मिथिनाय जायो। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि मोनसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन। गोजोन्थों। थेंक इउ।